nương không nỡ là nani mi dinh đô mượn nương không nỡ là nani nương lo mà dịu nàng an đi nương lo mà gơ mà lang vai ga si bơ dễ rau nương ada ang thong mà gơ mà lang kasih berderau nengada angkoma baukan hai gesea nengkona gese kangen Zakhan phơi gơ sơ gele gele nani gesani goli vai nan phải tho nani gesani không li vai nan
separato karena isun nang dosa tato angon jaliku kepsera istari kepsera 산보 हाथांना आरे नोंसोर बबेनिफ्राय फैदों? हानजाखौ नै दिनै लांबायथ'। मा? बेसे गोबाव जाखो? दा बावैसो लांदों।
गोसोनि खोथाखौ फोरमायो नोंखौ दि आङो गोसो थोयो मोथो मोथो गोरबोनि थिननाया अननाय मोनगोननि मिजिंआ गसाइनि दहाय लानानै लिरबाय आं गोसोनि खोथाखौ फोरमायनो नोंखौ दि आङो गोसो थोयो मोथो मोथो गोरबोनि थिननाया अननाय मोनगोन मिजिंआ गसाइनि दहाय लानानै लिरबाय आं personal letter hey hey personal letter गोसोनि खोथाखौ फोरमायनो लाइजामनि रावफोराबा नोंखौ गलि होनो हागोन ना हाया गोदै गोदै रावफोराबा जादों ना जायाखै लाइजामनि रावफोराबा नोंखौ गलि होनो हागोन ना हाया गोदै गोदै रावफोराबा जादों ना जायाखै फोरमायहरबाय आंनि गोरबोनि राव आवग्रिहरबाय नों अनजालिखौ हास्थायनाय गोसोखौ सुग्लायहोनो गोसो थोनाय गोरबोखौ गोजोन होनो गसाइनि दहाय लानानै लिरबाय गोसोनि खोथाखौ फोरमायनो मिजिंफोरखौबो नोंखौ लानानै सुजुखाबाय आफा गसाइनावबो नोंखौ लुबैखाबाय सिमां मिजिंफोरखौबो नोंखौ लानानै सुजुखाबाय आफा गसाइनावबो नोंखौ लुबैखाबाय आरज गाबबाय नों अनजालिखौ लाइजामजों लोगोसे गोजोन खौरां मिजिंनि जलंगाखौ फुवारनानै गोजोननि खौरांखौ हास्थायनानै गसाइनि दहाय लानानै लिरबाय गोसोनि खोथाखौ फोरमायनो नोंखौ दि आङो गोसो थोयो मोथो मोथो गोरबोनि थिननाया अननाय मोनगोननि मिजिंआव गसाइनि दहाय लानानै लिरबाय
Thank you.